Sigang zina jakarta penai tapi penaya jahidin agor आरो माथानि गेजेराव दा सानैबो बोनानै बे हादोर दङ बेहाय सार्कोल बे सार्कोलखौ सिगां हांखो नैथि हांखो आरो थामथि हांखोनि गेजेराव बेहाय बोनानै होनांगौ बयबो आखाइ खोबनानै हो Bapun Mumbai, Agora, Dania, Natnai. Dan namanya be Adeni, Byron Nahok Nanggo, behai Menham Circle dong, Hangke dong, Seti Hangke, Neti Hangke, ada Tampi Hangke. Seti Hangke lau, Natna Haiba, se point, Neti Hangke sih, Natna Haiba, 3 point. आरे थामथि हांखोखौ बारनो हायोबा 5 पॉइंट मोनगोन दानिया जाहैदों बखंनाय दा बे बखंनाया बे एके स्टाइलानो आरो दा गेलेबाय थानाया आगरा जाहैदों चिरांनि आरो माथाया जाहैदों उदालगुरिनि Agor आरो माथा बे ग्रीन कलर बेखौ बाग्लायनाय दा 5 पॉइंट मोनबाय दानिया जाहैदों दैखांनाय दैखांथारनांगौ हान्थुसिम दैखाङोबा से पॉइंट जानजिसिम दैखाङोबा 3 पॉइंट आरो गोजौसिम दैखांनो हायोबा 5 पॉइंट मोननाय जागोन सानैनि गेजेराव जुजिगासिनो 5 पॉइंट मोनबाय आखाइ खबनानै होबाय जादोंमोन दानिया नायदो नोंथांमोन बे जाहैदों दा खुग्लुब आगरा खुग्लुबबाय बिखुंखौ फोनांथारनांगौ फोनांनो हाबाय पॉइन्टसा मोनबाय दाना माथा खुग्लुब सानैनि गेजेराव जुजिलायगोन बेलथायथारनांगौ बेलथायनो हाबाय बिखुङा नांबाय दाना जाहैदों नखर सेनाय दा सानैनि गेजेराव सोर बांसिन पॉइंट्स लानो हायो गेजेराव जिरायनानै आथिं बा आखायाव हमनानै बोनो हायो सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दं आखाइ खबनानै रायजो सानैजों जुजिलायगासिनो दं सोर बांसिन पॉइंट्सखौ लानो हायो दा बे जोंना रेफारि बिथाङा दा डिक्लेयार खालामगोन आगोल दानिया हिनजावसाफोर